पेन बर'नि बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा। एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हिमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरब गगৈ और बादे बेलेग खथाय नाय रायजोफोर खोनासं खनसेबाव हिमन्त बिश्व शर्माया बिपिएफ आरो इउपिएफखौ थगायनोसो नागिरदों। बिपिएफ आरो इउपिएफखौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हादिदग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेख'नाय बायदि जानायनि फर्मुलासो बावहाय जेबो सैथोथा आरो इमोसन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया। दा हिमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान अमा हालौनायाव सैमानि आगान। कंग्रेसआ गासैबो जनगोष्ठीखौ मदद होग्रा कंग्रेसनि आमोलाव हेतेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएसि जोनोम होदों। तरुण गगैनि आमोलाव तरुण गगैया होनदों बिथाङा बिटिसिखौ जोनोम होदों। दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो? नैबे पर्बजरा ओनसोलनो जोंनि कंग्रेसनि जानानै नैबे गोनां खोथाफोरखौ बुंगोन जायखौ हाग्रामाया मावनो हायाखै, जायखौ प्रमद बर'आ मावाखै। एबाराव नैबे काउन्सिल इलेक्सनाव पर्बजरायावहाय कंग्रेसआ देरहागोन। इउपिपिएलआ जाय रायजो राजाखौ ना सिंगि गोरान बायदि फोरानबाय जाया। कंग्रेसआ नेशनेल पार्टीसो भारत सोरजिग्रा। रुपस्रिनि नाम सोलायनाया बियो प्रमदनि आइडिया नङा। रुपस्रिनि नाम सोलायनाया दिपेननि आइडिया नङा। बे रुपस्रिनि प्रथम नाम सोलायनायनि आइडियाखौ गर्जन मोसाहारिया जेब्ला पिपुल जयेन्ट एक्सन कमिटिनि चिफ कनभेनरमोन नैबे रुपस्रियाव बानायबाय थानाय समावहाय एक्सन कमिटिनि 10 जन 12 जन मानसिखौ लानानै आं फैदों जे रुपस्रिया मोनसे जारिमिनारि, बेखायनो बे नामखौ जोङो एसे सोलाय सोल' खालामनि। रुपस्रिया रुपस्रिनो थाबाय थागोन, नामखौ जोङो गाबज्रिगोन। आङो आंनि माबायावबो फेसबुकआव हगारना होदों जे जोङो 1 नाम्बार चइस 2 नाम्बार चइस। 1 नाम्बार चइसआ जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म रुपस्रि एयारपर्ट आरो 2 नाम्बार चइसआ जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म रुपस्रि एयारपर्ट। कारण जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नामाव गोबां जेबायदि अनुष्ठानफोर गैया, आं बेखायनो बेखौ बोलो होदोंमोन। दा बेखायनो बेयो प्रमदनि आइडिया मालाबाबो नङा। जाय हक बिथाङा जे रुपस्रिनि खोथाखौ बुंदों बिनि सिगां बिथाङा बै एनडिएफबिफोरनि जेलाव जोबजानायनि खोथाखौसो बुंनांगौमोन। कारण बिथाङाबो आन्दोलनकारि। बे रुपस्रिनि खोथा बुंनायनि सिगां बिथाङा मा बुंनांगौमोन जे बिथांनि बै बिटिआर एकर्डनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट जायाखै, गामिया मानो दाबोनो हाबाखै, नैबे खोथाखौसो बुंनांगौमोन। दा बिथाङा बेफोर खोथाखौ बुङामायानो मालाय आसमल मावखोन्दा आद्रा खामानिखौसो हिन्दी जे इंलिस जाया मबाइलाव नायला बोदलाबायनानै बुंबाय। बेफोरनो जाहैबाय बेसेबां लासिं सिं। गोबां बुङोब्ला बेनो दा गावजों गाव बुसिलायनायसो जायो। खिन्थु आङो सानदोंमोन जयन्त बिथाङा एखे स्रा स्रा बे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन। खारन जोङो आन्दोलनकारि, बिथांनि सायाव गोबां आसा दंमोन। आसा खालामनानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहाहोदों। नाथाय बर'नि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्राखौनो माथो बुंथिया। खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। जोंहा क'क्राझाराव मोनबासिम देरहानायनि जायगाफोर दङ। दा बेनि थाखायनो जोङो बेखौ असिला लानानै नैबे एसटि सेलखौ पर्बजरायाव बोलो गोरा खालामनो नागिरदों आरो मा। जोङो क'क्राझाराव मोनबासो देरहागोन, बेनि उनावहाय चिराङाव 1 मोनथामसो देरहागोन, उदालगुरियाव बिदिनो 1 मोनथामसो देरहागोन, बाक्सायाव बिदिनो 1-2 देरहागोन। जोङो राजा जायाब्लाबो राजा बानायग्राखौ जानो हाथारगोन होननानै जों आसा खालामदों आरो। जोङो दिनै क'क्राझार जिल्ला एसटि सेल डिपार्टमेन्टनि आन्दाराव जोङो बे पर्बजरा बासबारियाव मोनसे एग्जिकिउटिभ रिसाफल कमिटि ब्लक रिप्रेजेन्टेटिभ कमिटिनि मेल लानाय जादों। बिथां राजेश ब्रह्म बिथां प्रेसिडेन्ट एसटि सेलनि नेतृत्वआव आरो जोंहा जेनेरेल सेक्रेटारि फोरमायहां बिथांनि नेतृत्वआवहाय। दा जोङो मोनसे खोथाखौहाय पर्बजरा दंफां दाननो थांबोला साल जरा माखु जरा लाबो आदा लारु बान्दारु। पर्बजरा होनोबा जोङो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि प्रथम बर' रेडिअ' रेकर्डनि खोथाफोरखौ जों गोसोखाङो। पर्बजरा होनोबा जोङो जारिमिनारि रुपस्रि एयारपर्टनिफ्राय नैथि बिश्व जुद्धआव लास्ट रिफिउलिं सेन्टार नागासाकि हिर'शिमाखौ भुम बेफोर खोथाया जोंनि गोसोआव फैयो। नाथाय जोंनि बर' लिडारफ्रा
नाथाय जोंनि बर' लिडार आन्दलनकारिफ्रा मा खालामो गावसिनि बेक्तिगत इग'खौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुङो आं गोसोआव दङ राजेश भाई जेब्लानाखि BPF निफ्राय UPPL नि मोनदां रबिराम बिथाङा नैबे पर्बतजरा समस्तिनिफ्राय MCLA जानानै थाङो अब्ला BPF आ होनबाय नोंसोरो पर्बतजरानि रायजोफोर नोंसोरो जोंनो भट होआखै UPPL नो होदों नोंसोरखौ ना बालाबाथिया बायदि फोरानजोबगोन आं बेसेबां दुखुनांथाव फोरानदोंबो 10 बोसोरा फोरानखादों 15 बोसोरा फोरानखादों दा नै बिनि उनाव उल्था जालायबाय BPF निफ्राय मुनमुन बायद'आ देरहालायबाय UPPL आ होनलायबाय नोंसोरो UP माबा BPF नोसो भट होदों जोंनो होआखै नोंसोरखौ ना सिंगि गोरान फोराननाय बायदि फोरान गोनां UPPL आ बुंलायबाय प्रमद बर' बिथाङा बेफोरखि मोनसे काहानि जायो दा बेखायनो थांनाय लकसभानि बिसायख'थियाव पर्बतजरा रायजो राजाया कंग्रेसनो बेक्तिगत बुङोब्ला गर्जन मोसाहारिनो गोबां भट होनानै बिथांमोनहा जोंखौ देरहाहोआखैब्लाबो समर्थन खालामदों आं बेखायनो बे पर्बतजरा ओनसोलनो जोंनि कंग्रेसनि जानानै नैबे गोनां खोथाफोरखौ बुंगोन जायखौ हाग्रामाया मावनो हायाखै जायखौ प्रमद बर'आ मावाखै एबाराव नैबे काउन्सिल इलेक्सनाव पर्बतजरायावहाय कंग्रेसआ देरहागोन बेनि उनावहाय जोङो नै बिधान सभायाव देरहागोनल' नङा जों आसामाव सरकार दागोन मोननैबो बिधान सभा समस्तियावबो पर्बतजरानिफ्राय कंग्रेसआ देरहागोन आरो काउन्सिल इलेक्सनावबो कंग्रेसआ पर्बतजरानिफ्राय देरहागोन एबार मोननैबो बिथांमोना जाय रायजो राजाखौ ना बालाबाथिया बायदि फोरानबाय UPPL आ जाय रायजो राजाखौ ना सिंगि गोरान बायदि फोरानबाय एबाराव जोङो बिथांमोनखौ फुंगा एखेबारे ओनसोलफोरनि मादाव प्रथम प्रायरिटिया जोङो पर्बतजराखौ होदों आरो मा खहा जाया कंग्रेसआ नेशनेल पार्टिसो भारत सोरजिग्रा इन्डियान नेशनेल कंग्रेसआ महात्मा गान्धीनि जोनोम होदों सुभाष चन्द्र बसमोनखौ जोनोम होदों डक्टर आम्बेडकार मोनखौ जोनोम होदों पन्डित जवाहरलाल नेहरू मोनखौ जोनोम होदों श्रीमती इन्दिरा गान्धी फार्स्ट वुमेन प्राइम मिनिस्टारखौ जन्म होदों बे कंग्रेसआ BPF आरो UPPL ज' जानायाव जोंलाय मानो गाबनो दा गाबनांगौआ बिथांमोनासो साननांगौ जेब्लानाखि BPF आ कंग्रेस एलायन्सआव दंमोन रह' राजा फिसा बायदि रायजो खुंदोंमोन कंग्रेसनि तथा तरुण गगৈ देबनि अननायाव जेब्ला BPF आ कंग्रेसखौ जोगारो गाद्दारि खालामो BJP जों थाङो BJP जों बल जोखोदावनाय बायदि जोखोदाव हरजाबाय आरो दिनै UPPL आ BJP आव थानानै मा मावनो हाखो गावसिनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि दफाखौ मोनसेबो खालामाखै दा नैबे दायनिफ्राय बारग'नो प्रमद दिपेन बर'आ मोनसे कार्डसो गेलेदों आरो मा बर' रायजो राजाखौहाय हारिनि बाथ्रा बुंब्ला खौसेथिनि बाथ्रा बुंबा जोंनि थैया दुंब्लाबो नालाय नैबे जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मानि फर्मुलाखौ हिमन्त बिश्व शर्मानि माउथपिससो दिपेन बर'नि बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा बाथ्राया रायजोफोर खोनासं एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हिमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरव गगৈ और बादेत बेलेग खथाय नाय 10टानिफ्राय 15टा गौरव गगैया आफार आसामाव हारसिङैनो MLA लाबोगोन फारसेथिं लवार आसामाव नामुनि अखमत जोंनि एखेबारे जायान किलार रकिबुल हुसेना 10टानिफ्राय 11टा 12टा MLA खौ देरहाहोगोन जेबो फर्मुला गैया हिमन्त बिश्व शर्माया बेखायनो बिथाङा BTR नि बे 15टा MLA खौ टारगेट खालामदों आरो मा BPF आरो UPPL खौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हादिदग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेख'नाय बायदि जानायनि फर्मुलासो बावहाय जेबो सैथोथा आरो इमोसन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया खनसेबाव हिमन्त बिश्व शर्माया BPF आरो UPPL खौ थगायनोसो नागिरदों बिबारा बेनोथ' बुद्धिया बेना आखला बेबायदिनोथार हिमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान अमा हालौनायाव सैमानि आगान बेनि अनगायै जेबो नङा रायजोफोर साबधान बे BJP आ सारा भारतखौ धंस खालामबाय नै रायजोफोर माबा स्मार्ट मिटार आंना मासाव मा जायोमोन आवगायनि मिटारावहाय 400निफ्राय 800 एबार 4,500 फैदों मैया दाखालि मोनसे निउसाव नायदों बिहाराव सासे एखे दरिद्र BPL फेमिलिनि व्यक्ति 31 लाखनो बे स्मार्ट मिटार जाखारदों बे BJP आ गोदोनि जमिनदार सासनखौ लाबोफिननो नागिरदों
लेन्डलर्ड सासनखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरदों बेखायनो the common people must be aware. This is the design of Mr. Himanta Biswa Sarma that he want to rule us. जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि फाफ्लियाव होनानै सोरखौबा गावनोसो टारगेट लादों हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बियो हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों नाथाय कंग्रेसआ मालाबाबो बिदि नङा कंग्रेसआ गासैबो जनगोष्ठीखौ मदद होग्रा कंग्रेसनि आमोलाव हेतेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएसि जोनोम होदों तरुण गगैनि आमोलाव तरुण गगैया होनदों बिथाङा बिटिसिखौ जोनोम होदों दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो बेयो मोनसे खान्थाल फिथाइ देदगा फुंगा खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रयो रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड बुंनांगौबा बेबायदिनो बुंलायलाङो